जायनाखि जोंनि बर'नि गेजेरावहाय इनकाउन्टार जालायगासिनो दङ, गावजों गाव बुथारलायगासिनो दङ, बेनि बागै आङो ससे भिडिअ होदोंमोन। नाथाय माखासेफ्रा गोरोन्थि बुजिदों आरोना। बेनिखायनो आङो नोंथांनो खेंफोरथि होनो होननानै फैदों। माने सासे मानसिया कमेन्ट हरदों, राजानि न'आव गामियाव फैनानै नायफैब्लानो जाबाय होननानैहाय बुंदों। माने आं बुङाखैदि राजाखौ नंखाय इनकाउन्टार जादों होननानै आं बुङाखैदि, नाथाय गोरोन्थि बुजिदों आरो। नाथाय आं बेखौसो खेंफोरथि मोननो लुबैदों, जायनाखि राजाखौ गावथारदों होनना बुंदों, बुथारदों होननानै बुंदों, नाथाय बेखौहाय मनजित बसुमतारियानो होननानै सोर साखि होदों, नैबेखौसो आङो सोंथि खालामदों आरोना। आं सानैबो जोंनिनो बर' फिसा, आङो दुसियाखैदि बे नंखाय होननानैहाय। बेखायनो आङो दसे समब्लाबो लाइभनि गेजेरजों नोंथांमोननो खिन्थानो होननानै फैबाय। आंबो बिजियाव दङ दायो, डिउटियावसो दंफैयो। माने जोङो बे राजा फंबाइनि थैनायावबो जोङो दुखु दङ, मानोना बेबो ना जोंनिनो बर' फिसा, जोंनिनो आगोमा बर' फिसा। जोंबो बेखौहाय, आंबो बेखौहाय दुसिनो थाङाखै। माने जोङो गावजों गाव थैलायगासिनो दं नालाय, बर'जों बर', बेनिखायनो माने प्रुफ होग्रा मानसिखौबो नांगौ। माने बेनोमोन होननानैहाय साखि होग्रा मानसिखौबो ससियेल मिडियाआव निउसखौ होबायब्ला बेखौबो खेंफोरथि होफानांगौ। माबोरै प्रुफ मोनदों नैबेफोरखौबो। माने गोबां रायजो राजायानो कनफिउस जायो नालाय, बेबा नंगौना नङामोन, खिबाजों फानदाय जादों, बेफोरबायदि फैयो नालाय। बेखायनो डाइरेक्टलि प्रुफ होनांगौ, माब्रै बेनोमोन होननानै। हयथ' गोथाङै हमनो मोनदोंब्ला, हयथ' गोथाङावनो स्टेटमेन्ट लादोंब्ला, बिनि खुगानिफ्राय नों भिडिअफोरखौ लाखिनो हायो। पुलिसानो होन, जों रायजो राजायानो होन, पाब्लिकआनो होन, भिडिअ क्लिपफोरखौ लाखिनो हायो। बिथाङा प्रुफ होलांदोंब्ला, बिथांखौ खारदोंमोन होननानै बुंदों, खारनायावहाय खनसे फायारिं खालामनायाव मानियाखै, मानियैनि थाखाय डाइरेक्ट गुलि खालामदों होननानैहाय खबर मोननाय जादों आरो। ओमफ्राय दा बै जायनाखि थांनाय मैया हरनि, दिनै हरनि हरसे सिगां मैया हराव जायनाखि एकथायाव गावलायदों, खुंग्रिं सिराबारि होननायावहाय जाथाय जादों। बै जाथाय जानायावनि सासेयाबो पाब्लिकसो खालामजाहैदों, ओरैनो बिदेश खारनानैहाय मावनानै जाग्रा। बेफ्राव बे मा लोब्बा लायो जोंनि मानसिया, गाज्रियाव मानो आगान होयो? मावनानै जाना, हाजिरा मुजिरा मावनानै जा। मालायनि गोसोखौ सिखोमानाय, मालायनि गोसोखौ दुखु होनानै, मालायनि धोनखौ लुथिनानै जानायावहाय जेब्लायबो गोजोननाय गैयालै। जायो नामा? बंस'थ' आंनि जेबो बंस' जाया, थेवबो दुखु मोनोलै जोंनिनो बर' मानसिना। आरो बे गावथारग्राया मालाय गावथारग्रा बर'आनोखा। सिलायफ्राखौ मा गेलेग्रा, उन्दैफोर गेलेग्रासो सानखोना माखो? जोंनि बर' मानसिखौथ' बिदि थैबाय थानाय खोनायोब्ला नोगोद दुखु मोनो। हेल' ब्रादार, गुड इभिनिं, सेम टु इउ। आङो दा बे कनफिउस जानायनि थाखायनो लाइभआवब्लाबो बुंथारनोसै होननानैहाय लाइभखौ फैथारबाय आरो। माथो खालामनो, जाबायानो। ओमफ्राय जोङो भिडिअ बानायबाय थानोबो जोंहा सम गैया। दा जोंबो गोजानाव थानाय मानसि, जाथायफ्राबा बोरै बोरै जाखो, दा बेखौ जोंबो रोखायै खबर गैया। दा जायगानि मानसिफ्रानो मोजां खिन्थानो रोङाब्ला, आरो जोंलाय बेसेबांबा गोजानाव थानाय मानसिजोंलाय बोरै खिन्थानो रोखा रोखालाय। दा आंनि खिन्थानाया बेखिनियानोमोन। हेलौ ब्र', जोंनि आसामाव बांद्राय अखा हाबाय, एसे बादा हो। अखाखौ बादा होनो हाब्लाथ' मोजांनि बाथ्रा, इसोरनि फिसाज्ला होननानै बुंजागोन, अखाखौ जुदि जोङो बादा होनो हायोब्ला।
माथो बिराद गरमलै जोंनि जायगायाव दायो हेलौ आदा नोंनि ना आंनि जायगा औ जोंनिनो जायगा होनजायो जोंनाथ' चिरां जाखाबाय दा जोंनिनो जायगा होनजायो मथा मथि माथो बुंबावनो दुखु मोनो बेफोरबायदि बार बार जाथाय जाफ्लेबाय थानायखौ नुनो मोनला जों बर'जों बर' गावजों गाव हेबलायनाय गावजों गाव पावार सेलायनाय थाखा फैसानि उनावल'सै थाखायानो मा खालामाबो मा खालामनो हाया होननाय थाखाया इसोर नङाब्लाबो इसोरनि खमबो नङा होननायनि जाबाय वे लाइफ में पूरा लोगों को कंफ्यूज हो रहा है पब्लिक को इसलिए मैं लाइफ में थोड़ा समझा रहा है हिन्दी रोङा होननानै दाराय दे आं रोंखाया मथा मथि आं बुंना लाखायो आं रोंखाया आं 2007निफ्राय हिन्दी सोलोंदों थेवबो आंनि सुरा जाया हाय बेंग्लाय फंबाय जोंनि बर' हारिया मा जालांबाय दं मा जालांबावगोनथायमोन आरोखि सानब्लाबो सानस'नो हाला माथो बुंबावनो बिमा गोबांनि फिसा दा सासे सानै दैदेनगिरिनि बुजायनायखौनो लायाब्ला दा जोंनि बर'आ खावनै खावथाम जानानै दं जाखागोन बिदिया एसे एनैया बबे जायगायाव दङ नों आङो दा दङ बानासबारियाव दङ आङो ओमफ्राय आङो दिनै लाइभनि गेजेरजों मोनसे बाथ्रा खिन्थाहरनायसै जायफ्रा नायदों एसे नायदों मिथिलांगोन जायफ्रानाखि बेंगलुरुनि सिङाव थायो फैगौ 17 खालारावहाय बैसागु फांसन लादों जायफ्रा थांनो गोसो खिफि गुलायनाय मोसाहैनो हागोन नोंथांमोना थांनो बेयाव गासैबो फैजोबगोन गोसो बायदि गोसो होसारनानै न'आवथ' थांनो मोनला जायफ्रा न'आव थांनो मोनाखै न'आव थांनानै बैसागु मोसानो मोनाखै नोंथांमोना मागादि रडनि बड'लेण्ड गेस्ट हाउस खाथियाव थांनानैहाय एकदमबारे खिफि गुलायनाय मोसाहैनो हागोन बेयाव थांनानै बेखौल' आङो नोंथांमोननो खोन्थाहरबाय डेटआ फैगौ 17 खालाराव थि जाबाय मागादि रड बड'लेण्ड गेस्ट हाउस आङो एड्रेसखौ खिन्थाहरखाबाय नोंथांमोना सार्च खालामनानै थांबानो जाबाय दखान बुनानै दा बेनोमोन आरो आं भिडिअ खोन्थानो होनबाय थायो ओमफ्राय भिडिअ खालामनो टाइमा मोना समासो फैगौ आरो फैगौमोन आंबो थांनो सानदोंमोन ओमफ्राय दिना बिजुरा जाबाय रबिबार दिनसो गोलैयो खालि बर'ल' थैनाय मा जाबावगोन बेनोथ'लै बिखा खामो नुयोब्ला जोंनि जायगायाव बेफोरबायदि गरम जाबाय थायोब्ला बिखा खामो दाथ' बिसोरबो NLEVनिफ्राय डिसार्ज जानाय होननानै बुंदों बिसोरबो दा गोबां केस जाफिन जासिगोन थांनाय समफ्रावबो सासे मास्टार बुथारजादों बे मास्टार बुथारनायनि दायाबो बिसिनावनो गोलैगोन दा नायबाय था नोंथांमोना बिसिनावनो गोलैना गोलैया नायबाय था आरो नै मैया सानसे सिगां दाय गैयै जोहोलाव राजा बर' जों फंबाय 19 बोसोरल' बैसो बिथाङा ओरैनो मुंख्लं जानानै थाबाय दा बेखौ लामायाव लोगो मोननानै लामायावनो गुलि गावना गालांबाय आरोखि बिसोर बर'नि थैखौनो आङो जों खोथायावल' बुङो बर'जों बर' नांलायनाङालै होनो बर'जों बर' बुलायनाङा नाथाय जोंनि बर'आनो बेफोरबायदि इनाय खामानि मावोब्ला जों मा बुंबावनांगौ जाखो माने सिल्लाय भारतनाखौहाय उन्दैफोर माबा ओंखाम ओंख्रि गेलेग्रासो खालामबाय आरो मानसिनि जिउआखौ ओरैनो मोनो आरो बानायब्रबब्लानो मोनो जेन मुरथिसो मुसुखाफोरसो दाब्लानो मोनो रब'फोरबायदि मानसिया सिल्लाय दैनोब्ला साननै हयै दैनांगौलै मेलेमाबो कन्ट्रल खालामनो हानांगोन रागाखौ कन्ट्रल खालामनो हानांगोन रागा जोंब्लानो गुलि खालामनांगौ बे नङाना नोंनि आखायाव सिल्लाय दं होननानैहाय नाथाय फंसे बाथ्रा दङलै सिल्लाय दैग्राया सिल्लायजों थैफिनोनो
थुंग्रि सिबग्राया थुंग्रिजोंनो दानस'जागोन बेफोरबायदि राव दं। नाथाय बे बाथ्राया सैथो। नाथाय दिनै फोरमान मोनदोंना मोनाखै नोंथांमोना? दिनै सिलाइ दैदों बिथांमोना, दिनै सिलाइ गुलिजोंनो थैफिनदों। गुबुनखौ सिलाइ गुलिजों गावथारदों, दिनै गावबो सिलाइ गुलिजों थैफिनदों। नाथाय सिलाइ दैग्राया सिलाइजों थैफिनगोन होनदों। बे बाथ्राया सैथो, गोसोआव ला। आरो मालाबाबो बेफोरबायदि मावा दाङा मोनजानायखौ दानागिर। मालायनि दोहोन लुथिनानै जानाया जोबोद गिदिर फाब। माथो आंहा लेखा नांगौफोरा माथो दंलाय, माथो बुंबावनो, बुंब्लाबो जोबनो थाङा खोथाया। आङो दोनथ'नोसै नामा? मा खामानि नोंना आदा मावनाया? आङो दा चाइनिसाव मावथ'नानै दङ। ओरैनो चिकेन ललिपप, फ्राइड राइस बेफोरबायदि आङो खामानि मावगासिनो दङ। एसे गरसे गरनै खामायो। दा आङो न'आव थांनायखौ थिग खालामदों फैगौ नभेम्बरनि सिगां। बैसागु जाहैनो सानदोंमोन, नाथाय टारगेटआनो मिलायाखिसै। गोरिब मानसिफोरनि साननाय गासैबो दैमाल थांखियानो जाफुङा। माथो खालामनो, खाफालानो हावरिया खाफाल जाहैबाय दा। माथो खालामनो, दा मावनानै जानांगौ। दा जोंफोरबो बेफोरबायदि गोरिब होननानैहाय सिखाव दाखाथि खालामनो जाहैला। मा लांखावनो थैनानै थांसिगौमोन। नाथाय बेफोरनिफ्राय फंबाय बिनानावमोन गोजानाव थाथार, खुलुमहरो आं। नोंनाव जुदि गरसे थाखा गैयाब्ला बिनानै जा। नाथाय सिखाव दाखावथार, दाखाथि दाखावथार। जोंनि गेजेराव गावजों गाव अनलायनाय गैलाथ' आरो जोंनि गेजेरावहाय अननाय होननाय सोदोबा जोंनि गेजेराव गोमालांगासिनो दङ। आरो गेदेर उन्दै मान सनमान होननाय सोदोबाबो जोंनि गेजेराव गोमालांगासिनो दङ। बेसे मोनो? आङो 16,000 मोनो दायो, 16,000, 16,000। आरो इउटुब खुलिनानै आं बुजिस्लाबासै बे कमेन्टखौ। दा आं मा बुंदोंमोनथाय बावफिनलाय लांबायसो आं बाथ्राखौहाय। दहाय मा बाथ्रा सावरायदोंमोनलाय आङो? गोसोआव फैयासै, कमेन्ट फरायनानै बावफिनबाय। आं माबा बाथ्रा सावरायदोंमोन सिलाइनि बागै। एसे मोजाङानो। आङो सिगां फैनायनिफ्राय बेरायबाय दासो खामानि मावजेनदों आङो। बावाखै नै थांनाय एप्रिल, बै थांनाय एप्रिलमोन। बेसे एप्रिलना मार्चनिफ्राय मावजेनदों आङो। मार्च 8 थारिखनिफ्रायसो मावजेनदों। दा सिगां ओरैनो बेराय बहायबा क्रिकेट टिम गेलेग्राफोरनि माबा ओंखाम ओंख्रि संबोलाबायबाय ओरैहाय बेरायनो। ओरैनो हाजिरा मावदेरलाबायबाय, बेरायबाय। बिदिनो दङमोन आं मास मोनथाम मोनब्रैया। ओमफ्राय दा आं फिक्स खामानि मावदों होनोब्ला नै थांनाय मासनिफ्रायसो मावदों। गोसोबायदि मावनानैहाय दा नभेम्बरनि सिगां न'आव थांनो सानदों। मारै जायोलै थांखिया, हावरिया खाफालनि थांखि। आं उन्दै गेदेर मान सनमाननि बाथ्रा रायलायदों दहाय। जोंनि बर'नि गेजेरावहाय आं ओरैबायदि मोन्दांथि मोनदों, माने जेरावखिया थाङा, जेरावखिया बेरायहैया, माने जोंनि बर'नि गेजेरावहाय गेदेरखौ सनमान होनाय, गोरलैफोरनो अननाय होनाय, बे सोदोबा जोंनि बर'नि गेजेरावहाय गोमालांगासिनो दं। आरो बेयो जोबोद गोनांथार। माने उन्दै गेदेर जेबो मिथिया, माने गिदिर रावजोंहाय रायज्लायो, माने बेजोंहाय सनमान होनानै रायज्लाया। नैबे बाथ्राया जोंनि गेजेरावहाय गोमालांगासिनो दं। आरो बे मानसिया आंनिफ्राय देरसिन जागोन ना उन्दैसिन जागोन, नैबेखौ मोन्दांथि खालामनानैहाय सोमोन्दो लानानैहाय रायज्लाया। जोंनि बर'नि गेजेरावहाय नैबेयो गोमालांगासिनो दं। आङो अनेक मोनदांनो हाबाय, अनेक मानसि लोगो मोनबाय आङो। सोरबा ओरैबायदि रावजों रायलायो, मोद्ला सिद्ला रावजों रायलायो, माने मान सनमानानो गैया। आरो जेन'बा ओरैबायदि रायलायो आरो जोंनि बर'नि गेजेरावहाय नुबोगासिनो दङ बेफोरबायदिखौहाय। माने
बेखौ जोङो सोलोंना लानाया गाहाम नामा गावनिफ्राय देरसिन मानसि गावनिफ्राय बैसो गिदिर मानसिफोरखौहाय सनमान होनानै रायज्लायनाय सोमोन्दो लानानै रायज्लायनाय बैयो जोंनि थाखाय गोनांथार माने बेखौ आङो जोंनि बर' फंबाय बिनानावमोननि गेजेरावहाय एसे खम नुनो मोनबोदों आरो आं इसिबां जायगा बेरायाखै होनब्लाबो आङो आंनि आन्दाज मोन्दांथिजों नोंथांनो खिन्थादों नाथाय जायाबो जानो हागौ आंनि साननाया नोंथांमोनासो मा सानो आं मिथिया दा टाइमाबो बारा जाबाय आंनिया आङो दोनथ'नांसिगोन इमारजेन्सिलि दा जायफ्रा जोबजासे नायदों 44 जन दङमोन दा थांबाय माखासे 37 दंबावो जायफ्रा जोबजासे नायबाय बयनिसिमबो गोजोननाय थाबाय आरो जोबसि आङो बुंनांगौ जोंनि गेजेरावहाय गेदेर उन्दै गावजों गाव मान खालामलायनाया मान होलायनाया जोबोद गोनांथिथार जानानै फैदों माने सनमान होनाय रावा सोमोन्दो लाना रायज्लायनाय आदै मादै आबै आयं बेफोरबायदि सोमोन्दो लाना रायज्लायनाया जोंनि बर'नि गेजेरावहाय खमायलांगासिनो दङ आरो आङो बेखौ ओरै बेरायनानै एसे मोन्दांथि मोनदों आरो माने निसा बुस्थु जायो बिरि सोबो सिगारेट सोबो थांखु जायो गावनिफ्राय देरसिन बैसोनावबो थांखु हरलै बेफोरबायदि बिनानै जानायखौ आङो नुनो मोनबोदों आरो माने बेफोरबायदि समाया गावनिफ्राय देरसिन बैसोनि मानसिनावहाय नोङो निसा बुस्थु बिना जानो समाया माने बेखौ मानाखौनो दोननाय जाया आरो हायोब्ला नोङो निसा खालामनो थांखु बिरि सोबो नोङो गेदेरफोरखौ मान होग्राला नोङो थाखोमानानैसो सोबगोन आरो मानसिया आरो नों रावनावबो बिनो हानाय नङा नों गेदेरखौ मान होग्राब्ला बैफोर केरेक्टारफोरखौ आङो नुनो मोनबोदों आरो सोरनावबा सिगारेट बिनानै सोबनाय सोरनावबा बिरि बिनानै सोबनाय सोरनावबा थांखु बिनानै जानाय ओमफ्राय एदावनाय जंखायलायनायाबो गेदेर गोरलै मिथिया अर्डार फैदों हा मालिक फैदोंनो आङो दा दोनथ'नोसै लोगोफोर दा गिसां मालायनि ओंखाम जानानै खामानि मावनायजोंबो एसे मालिकफोरखौ रेसपेक्ट होनांगौ जायो सनमान होनांगौ जायो मानोना जों बिसोरनि आन्दारावनो मावनानैहाय दा बेथन जागासिनो दं आरो जोंनि न'खरखौ सालायगासिनो दं बेनिखायनो जोङो बिसोरखौहाय रेसपेक्ट दोननांगौ जायो दा एसेखिनियानोसै दा गोबाङानो दा लाइफआव दङ दा आङो इमारजेन्सिलि बन्द' खालामनाय जाबाय बयनिसिमबो बे आंनि गोरोन्थिनि थाखाय नोंथांनाव आखाइ खबजोबनानै निमाहा बिनाय थाबाय आरो आङो लाइफखौ बेयावनो दोनथ'बाय जोबजासिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो रोजा साबायखर बावहरनाय थाबाय जै बर' हारिनि आरो जोङो मान सनमान होनायखौहाय जोङो लाखिफिननांगौ गावबा गावनि गोरबोआवहाय फोजाखांनांगौ जोंनि मान सनमानखौ बेनोसै जै बर' हारिनि